अखायानो अखा हालायबाय हाबाथाय गारनो रोङा सर बेयाव मैखुन बारना दङ बारसे नायफैदों आङो बेखौ दा आङो जाथ'लानोलाय दायो खानानै सोरनोबा हरसिगोन आङो जिंखायाबो थाइदो जाखांबायानो थाइनै थाइथामसो ओमफ्राय दायो गोरलै थाइदो थाइजौआबो मोनजोबना दं नै खैजासो फोथारखैजासो अखा सान्दुं दुंबासो हानहैनांगोन बै नैयाव मोनना दं बैयाव दा सान्दुंआव माबा अखा हानायावलाय बहा हानहैलाबायनो आलुआबो मोनना दं नै खानांगौमोन नै राजमा बेगराबो राना दं सान्दुं दुंबासो खानांसिगोन मानलाजोब्बाय नै इथिंजाय बे राजमासो आरोना थाइसुमाबो मा जालांजोबखो गैला नै बिफाङानो रानलांजोब्बायसो बैयाव आलौ गोमोनदों खानांगोन बेखौ दा खान्थालानो जोंहाना गाहायावनो थायदो नै राबाय नामालाय जाजासिगोन खोमाहाय नैयावबो थाइसे बेयावबो थाइनै बैनो सायावबो दं जानांगोन र' नै पटलाबो खाजानाय जाना दं नैयाव सायाव मैयायो बोथिसे जाबाय दिनैबो खाजागौमोन नै खाथ'ला आङो दा आं खाखाया बाबाखौसो खानो होयो आङो बिराद मोनामसोगारनाय मोनो आं पटल बिलाइखौ आखाइयाव नांहाबना थाबाय थायो खागथारा सुबाबो खाजानाय दं एक नारेंजोंसो नै मानलाहैजोब्बाय नारेंआबो जि थाइखादो बिथिंजा इथिंजा बारा थायाखै नैथिंजानिया नै इखैजा बिराद थाइदो आरोना नै फिथाइल' नै बिराद थाइखादो जायनो फैयो इनो बिना लाङो इसोर गायखाना दोननायफोर रखम फिथाइखौबो लांगोन आरो थानायखौबो लाना थांगोन गायनो होननानै नै बिराद थाइखादो आरो